खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 24 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 6 कार्तिक दान 1432 मायथाइ, शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सोलायनाय लानानै फैदों। मोजां मोननाय, केरियार आरो रांनि बेलायाव गोबां खाबु मोननो हागौ। बेफोर सोलायनायफोरखौ मोजां नोजोरजों आजावना ला। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। साना गुलाय-गुजाय जागोन। गोसोआव जेबो थिरांथा लानो नाङा, नङाब्ला नों फस्थायगोन। जिउनि लोगोरिजों माखासे फारागथि जानो हागौ, नाथाय अननायआ थाबाय थागोन। नोंथाङा गावनि अनजालुजों गोसोखांथाव बुब्लिफोर हगारगोन। फरायसाफोरा खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। गोदान फालांगि जागायजेन्नायनि बेनो थि सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। मिथुन राशि। दिनै जिउआव समानथि आरो गावखौ जोथोन लानायखौ गोनांथि हो। जौगानाय आरो जाफुंसारनायनि खाबुफोरखौ ला। गावखौनो फोथाय आरो नोंथाङा जायखिजाया जेंनाजों गोरलैयै मोगा-मोगि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोदान खाबुफोर आरो सोलायनायफोरनि थाखाय थियारि जा। गावारि आरो जिउराहायारि जिउनि गेजेराव मोनसे गोरोबथि सोरजिनांगौ। जिउ राहा जौगानाय, गोसोआरि बुजिलायनाय आरो राङारि दिदोमथिनि सायाव नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। साना गोथार जागोन। जायखिजाया खामानियाव जाफुंसार जानायाव गोसोआ गोजोनगोन। नखरजों लोगोसे मोजां खामानिफोराव बाहागो लागोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइनि खाबुफोरा बेखेवगोन। बायजो हादोरारि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। मोजां मोनज्लायनाय जिउआ दिनै रमान्टिक जागोन। जुदि नोंथाङा लुबैयो दि जिनिसआ नोंथांनि लामायाव थांनांगौ, अब्ला गुबुननि बाथ्राखौ खोनासंनायनि अनगायै नोंथांनि गोसोआ नोंथांनो जेखौ बुङो बेखौनो खालाम। माखासे थागिबिफोरा गोदान साख्रिजों गोरोबनो थाखाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। नखरारि जिउआ दिनै गोजोनथाव जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोर लानानै साननि जागायजेन्नाय। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांनि लेनदेनआव सांग्रां जा, नङाब्ला खहा जानो हागौ। गारि सालायनाय समाव जोथोन ला। हरखाब रांखान्थियारि मुलाम्फाया सुखु लाबोगोन, नाथाय लोगोजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै खामानिनि बेलायाव माखासे जेंनाफोरखौ नोंथाङा थाबैनो सुस्रांनो गोनां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआ नर्मेल जागोन। केरियारनि बेलायाव नोंथाङा गावनि खामानिखौ थि राहाजों खालामनायाव जेबो जेंना जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांजों बिसोरनि थाखाय मावनाय गासैबो मोजां हाबाखौ बाख्नायनायनि मुडआव थागोन। माखासे सुबुंफोरा खम बेसेनाव सम्पथि बायनो हायो। मावख'नि खामानिया नोंथांखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों से आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। माखासे थागिबिफोरा सानखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। फरायसाफोरा बांसिन खस्थ' खालामनांगोन, बेनिखायनो फरायनायाव गोसो हो। जुदि बबेबा मावख'नि प्रजेक्टआ थाबथानानै दं, अब्ला दा बेखौ फोजोबनायनि सम जाबाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों दाइन आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा बन्द जानाय रांखौ मोन्नो हागोन। साख्रि मावनाय माखासे सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय सप्ता मोजां जागोन। मोजां मोनग्राजों गोसो गुदुं सम बारहोनो हानायनि जाथावना थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों द' आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। साना मुलाम्फा गोनां जागोन। सम्पथिनि नांज्लायनायाव देरहासारनो हायो। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। खामानि थिलिआव रावनिबो सायाव बांद्राय फोथायनो नाङा। फिसा फालांगिरिफोरा लुबैनाय बायदि मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआ थुलुंगाखां होगोन। दिनै नोंथाङा मोनसे गिदिर थिरांथा लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों गु आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।